नैबे जायगायाव दिनै सफैलायबाय मानगोनां रायजो राजाफोर दिनै नैबे जायगायाव मोनसे खेला जानानै दङ दा आं मा खेला जायो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांगासिनो दङ दा आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै फैनाय जादों दा होमबा भिडिअखौ नायलांदो गेटआ नायनानै लादो नैबेनो आरोखि आं सिङाव हाबलांनानै देखायनि नैबे जायगायाव गोबां मानसिफोर लोब लोब फैनानै दंफैसै नैबे फिल्डआवनो आरोखि दै खेलाया आं गासैबो देखायलांनो सेस्था खालामगोन नोंथांमोननि सिगाङाव नैबे जायगायाव जागासिनो दङ बे फिल्डआव नैबे बेकग्राउन्डखौ आं देखायग्रोबाय मानगोनां रायजो राजाफोर आरो आंनि फल'वार नोंथांमोन गेलेगिरिफ्रा सफैजोब्बाय बे जायगायावनो दंफैजोबसै गासैबो सुबुंफोरखौ नोंथांमोन नुनो मोनबाय आं खेलाखौ देखायलांगोन दसे उनाव बे जायगायाव खेला गेलेनायखौ नायनो गथ'फ्रा रेडि जोब नैबे भलिबल खेला नायनि दै नायलांजोबबानो जाबाय आं मा खेला जायो नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो सेस्था खालामगोन एसे नायलांबावनि जोङो बैजों बल खेला जागासिनो दङ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो सेस्था खालामगोन जायखिजाया नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ इमारजेन्सि गथ'फ्रा माबाफोर जाबाय बायोबा हास्पातालाव लांनो एम्बुलेन्सबो रेडिखा दोनफैखाजोबनाय गासिबो मा लिरखोब्रा बाबु नाम्बार दस्रा जोंनि नैबाव नायलांबावनि एसे
खेला गेलेखांनानै ओंखाम जानो लाइनाव दंफैजोबसै गथ'फ्रा खेला गेलेखांबाय ओमफ्राय खेला गेलेनानै ओंखाम जानो रेडि जादों आरोखि खेला गेलेनानै ओंखाम जादलादों गेलेगिरिफ्रा फैनानै गेलेबाय ओमफ्राय ओंखाम जादों आरोखि दा ओंखाम जानायनि रेस मा ओंख्रि मोनजादोंब्रा बाबुफोर हा दालि ए दे औ दे जों नायलाङि नैबावहाय नैबे जायगायाव जों सफैबाय सफैनानै नायनानै लानि मा खेला गेलेनाय रेडि जागासिनो दं आरोखि दा खेला गेलेनायनि रेडि प्रेक्टिस बे जायगायाव